हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। होमबा आङो दिनैनि भिडिअखौ जागायजेनबाय, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय अननानै। आरो भिडिअआव सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो, लाइक कमेन्ट हर आरोना लोगोफोर। होमबा नायलांबाय थादो, आङो दिनै मा मा शेयार खालामलाय नायदों नोंथांमोनजों। मालाय थायोहाय बेखौनो एवनो रोङाबाय आंहा। नै बे आब'मोननाव मागोनि नै मा मा मोनजागोन दिनै लोगोफोर। नै आंनि सानसुनि ओंख्रिया दिनै गाजर, अल, आलु ओमफ्राय मटर गरनैसो होदों आरोना लोगोफोर। नै मा दै होनोसै, सिम्पोल, बांद्राय लाव लाव खालामला। खोबनानै दोननोसै लोगोफोर। ओरैजाय लाफा फाजा मोनबाय आरोना लोगोफोर। नै लाफा फाजा आङो संख्रिल' होनानै खारदै एसे होनानै माबाबाय आरोना लोगोफोर। नै लाफा फाजा आरो ना बाथोन जाबावगोन आरोना लोगोफोर। दुन्दिया साइन दंबायो, ना एवना दोनबाय आङो, ना गोरलै, ना लकेल लोगोफोर, देथ'वाखै आरोना लोगोफोर। एवना दोनबाय सामब्राम बानलु सामब्राम गुफुर एसे होनानै ना गोरलैखौ आराम एवना दोनबाय, दुन्दिया होनानै देनोसै दा। लोगोफोर आंना ओंख्रिया नै दुन्दिया होनायनि सम जाबाय आरोना, मोनबाय। आलुखौ एसे थुफ्रुनानै लाबाय आङो। नायदो अलजों गाजरजों थुग्लियासै आरोना लोगोफोर आङो मटरखौ, ओमफ्राय आलुखौल' थुग्लिनानै लाबाय, दुन्दिया होना लानोसै। दुन्दिया होबानो मोनबाय आरोना। दुन्दिया थानायाव दासान्दि जेबो सिन्था गैया, ओंख्रिया दुन्दिया होबानो गोथाव जाखायो। बरिया गोथाव मोदोमखाबाय। संख्रि नायनोसै एसे, एसे होनानै लाबाय लोगोफोर। संख्रिया एसे नांबावगौमोन, एसे होबाय आङो। मोनबायबो आरोना लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबाय। ना बाथोन देनोसै आं एबारसो। खोमोरना होनोसैबो, ओंखामा सिथि गाबथ'वाखै, जानना होबाय। ओमफ्राय लोगोफोर नायदो बे दुन्दियाखौ ना बाथोनाव होनोसै आङो। नायाव मिक्स खालामना लाखानोसै आङो, नाखौ खननै देनांगोन नामा। गोथाव ना बाथोन, लाफा फाजा, आलु, बरिया गोथाव जाखासिगोन। देनानै लानोसै थौसियाव, गोलैगोन ना मागोन। खननै देनांसिगोन आरोना लोगोफोर। बानलुआ बबाव थांखो, बेखौ देना लाग्रोनोसै। बेयावथ' देजानाय नङा, गाहायाव देना लानोसै। हा हैस दाउबो दाउ। देखांबाय लोगोफोर, नै मोननैखौबो देना लाबाय। नै बेखौ बोखांसै। ना बाथोन मोनबाथाय आरो जेबो सिन्था गैला, ना गोथां बरिया गोथाव। तो मेरा गोथाव किधर है? नोंहा नोंनि गोथावा सेस। बिमादैया जानो लुगैनाया हाथारला, मोनामनाय मागोनि फिथाबो मोनजायासै, बेदर फिसाबो मोनजायासै लोमजानानै बिमादै लावगिया। र' जानो लुगैथार, साखिनायनो लुगैथारबाय आं एसे। बेखौ खोबना दोनसै, जाबाय। साखिनायनि लोगोफोर, नै ना बाथोनखौ आङो। लोगोफोर नै ओंखाम जानो लाबाय। ना बाथोन, लाफा भाजा, नै अल आलु मटर गाजर ओंख्रै। आयै ना बाथोन, ना बाथोनासो मोजां, ना बाथोनखौ जायालै। बानलु बाथोनखौ जानोसै नै फिसालाया, हनै ना बाथोन जाया। ना बाथोनखौसो गोथाव मोनो। गथा खालामनांगौमोन बेनो। नायानो गोरलै गोरलै अयो गथा जायो। एफा फिसा फिसाया बेखौबा जानो गिबावोसो बियो। जानोसै लोगोफोर। लोगोफोर जोंहा नै दमासिनि एसे बेरायदों आरोना उनाव गामियाव, ओमफ्राय ओंखारबाय नै बेलासिनि फिथा जाहैनोसैलाय न'खर न'खर। लोगोफोर न'खर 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 ओंखारदावबासो बयबो फिथा बानायनो सोलोंगोन ने, नङाबा बानायनाय नङाथ', ओंखाराबा रावबो राव। बयबो फिथा बानायबाय थानायनि ओंखारनांगौ। नायदो लोगोफोर नैयाव हाखरमोन ना जोंनिया, बे हाखरखौ खोफैबाय आरोना सासे लाबाय मानसि। नै नै बेबायदि हाखरमोन बियो, लामानिफ्राय बे हाखरमोन आरोना। ओमफ्राय बे हाखरखौ खोबाय मानसि लाबाय आरोना सासे मानसि। नै बिराद लामाजों समान खोखाबाय नै। बिस्रा जि मोजां खालामजोब्बाय हनै, जि मोजां लुखाबाय न'खौ, प्लास्टार आरि होलायबाय। ओरै बेरायनोसै लोगोफोर जोङो दमासिनि एसे बिसिनाव हाबफैबाय जोङो, आलासिफोर बिबार जि मोजां मोजां दं। जोब्बाय। जोंहा जोबथ'बाय। नै सेन्देला आंहा खानाय खर' गोसोम नुबानो जाथिखौ। बेसे गोबाव बेवाया, बेसे गोबाव? मास मोनसे। मास मोनसे। मेथाइआ आं नै गोदै बुस्थु लांदों आंना। मा मा होफैखो लोगोफोर नायदो। ओइ नै न' मालिकआ एसे खिना दे न' मालिक नै नै बे बिसिनाव फैदों जों बेरायनो। आं अरसना बानायनायखौ जानोसै दे। मागोनि बेरायदों। गोलै देरजायो खोमा। मा होनदों बेयाव, मा होनदों टिचारा, मा होनदों? नोंखौ लेखा लिरैखौ नायदों होनबालाय लिरसिगोन। जेबो मोनजायासै माथो ओमफ्राय। मा नांबावगौ एफा जाहोनानै नै। बे जाग्रा नङा नामा जानो जाख'लायनो हायो। नायदो लोगोफोर, मा फुवा फिथा ना मा होनो, हारसानि बाङालिनिसो फुवा फिथा होनो खोमालै, ओमफ्राय बर'निबा मा होनो मिथिला। एन्थाब न'खरसेनाव फैबावलायबाय नांजानायनि मोनसे। जाखायो नै हारसा खाथिना खाथि मालाय जेबो जेबो रोंगौ, नालेंखरखौनो ओरै हरनानै सिरा बायदि बानायदों। एवदों र' नायनां। नारेंखल लारु, नारेंखल सिरा जाखो नामा बेलाय? नारेंखल सिरा होननांसिगोन। नायदो लोगोफोर, मागोनि जा मोजां मोजां बानायसोगारदों। बेलाय मा जाखो? नै सौरायनो मालाय थायोहाय मामा बानायो। बेखौनो एवनो रोङा ओमफ्राय आंहा। जानला मोनला। बेखौ नै बे आब'मोननाव मागोनि नै मा मा मोनजागोन दिनै बाब बाब बाब। नायखौ नांलायला। बेयावनो जायो। नै। नुबाय थानांला नोङो। माबायदि बेखौ ओरै हाबनानै ओरै हाबनानै। साहा लोंसै लोगोफोर नै साहा सफैबाय। लाब जाबाय। जि लोंखाबाय। जादो। ओइ आदखारिबो जागोनसो खोमा। माजानो सिबिङा ओरै थाबाय ओमफ्राय नै दा मालाबा सिबिंखौ बानायनो मोना। बेखौनो खेबाखै आंहा सौराइखौसो खेबदों। सौराइ लोगोफोर नै सौराइ। एसे एसे बानायनानै जासै। नङा आंहा एसे जानो सौराइ नै आथखाराय नारिखल लारु नारिखल मा सिरा ओमफ्राय नै ओरैजाय मा होनो बेखौ फुवा पिथा मा जानो जाख'नो हाला नै मागोनि दं। माथाजों दै लगायो ना? बे गुरखौनो माबाखाबायना गलायखाबायना। माबाखौ गुरखौ गुसु खालामफिननांगौ नङाबा। लोंसै लोगोफोर साहा लोंनानै लानोसै। बे माबाफोरनाव लोगोफोरनाव मोनजानायानो जायो ने। जाबाबो जायाबाबो।